खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो swrjithecreativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि जानाग्राव गामिनि गेलेग्रा गुवार फोथाराव फैगौ 3 फेब्रुआरि खालि खुंनो लानाय BPFनि मावफारिया जथुम एबा सुबुंगौमा हाबाफारिखौ फैगौ 3 फेब्रुआरि खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों, जेराव बे हाबाफारिखौ खुंफुंनांगौखौ नोजोर बोनानै मैया गाहाय लाइखुन्थिया गायसननायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे गाहाय लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव BPFनि MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा बाहागो लाहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो बेबायदि हाबाफारिफोरखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदि मेल मिटिं लाबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो BPF राजखान्थि दोलोआबो फैगौ 3 फेब्रुआरि खालि क'क्राझार जिल्ला BPF राजखान्थि दोलोनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मावथिफारिया गासै बिथांमोनखौ लानानै मोनसे मेल खुंनो साखाफारा जादों, जेराव बे मेलनि गेजेरजों फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ थांखिनानैनो गोबां बाथ्राफोर सावरायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव BPFनि फैबाय थानाय समाव माबायदि थांखि लानांगौ एबा माबायदि BPF राजखान्थिखौ दैदेनलांनांगौ बेखौ नोजोर बोनानैनो गोबांथार सावरायनाय जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय जादों। बेनि अनगायैबो BPFनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन सेल, गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि सेलफोराबो बेयाव बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मैया 22 जानुवारि 2024 बियो भारतनि जारिमिनाव मोनसे जारिमिनारि सान जानानै थासिगोन, जेराव भारतनि हादोरनि लोगोसे मुलुगनिनो बयनिख्रुइबो देरसिन, जायखौ उत्तर प्रदेशआव थानाय अयध्या राम मन्दिर होननानै मिथिनाय जायो। बे राम मन्दिरखौ मैया हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बेखेवनानै होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मन्दिरखौ गुबैयै 5 आगस्ट 2020 मायथाइयावनो हादरनिनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बेखेवनानै होनाय जादोंमोन, जेराव बेखौ लुनानै मैया 22 जानुवारि खालि बे मन्दिरनि मुर्ति एबा मन्दिरखौ थारैनो मुखुलि खालामनानै होबाय होनना मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे थारैनो बे मन्दिरखौ गुबैयै 161 जौथाइजों लुफुंनाय जादों, जेराव बेनो हादरनि एबा मुलुगनि बयनिख्रुइबो जौसिन मोनसे मन्दिर होननानै मिथिनो मोननाय जाबाय, जेराव बे मन्दिरखौ गासै 21,000 कौटि रांजों लुनाय जादोंमोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दायो उत्तर प्रदेशआव थानाय बे राम मन्दिराव सिबियारिफोरा दाब दाब जायगानिफ्राय थांनानै बेयाव सिबिहैनो हासिगोन होनना बुंथिनानै होबावदों। बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद, बर' खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा लोगो नांनानै मैया उत्तर प्रदेशआव खुंजानाय अयध्या राम मन्दिरखौ बेखेवनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानै गासै 1000निबो बांसिन आलारि बाथि फोजोंदों। मख'नो गोनांदि मैयानि बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव गुबैयै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो मैयानि 22 जानुवारि साना भारतनि मोनसे जारिमिनारि सान, जेराव हादोरनि एबा मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन मोनसे मन्दिरखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोनदों। लोगोसे मैयानि उत्तर प्रदेशआव अयध्यानि राम मन्दिरखौ बेखेवनाय हाबाफारिखौ थारैनो हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बेखेवनानै होनाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो अनलाइननि गेजेरजोंनो गुबुन गुबुन रायजोफोरावबो बेबायदिनो
बेखेवनाय हाबाफारि एबा आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बे आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों गासै भारतखौनो मोनसे एबा खौसे खालामनायनि थांखि होननानैबो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोदान थिथागुरि गामिनि गं 21 नखरफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ नागारनानै बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया मोनाबिलि समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोदान थिथागुरि गामिनि गं 21 नखरफोरा गोबाव समनिफ्रायनो इउपिपिएल राजखान्थि दोलोजों नांथाबनानै थादोंमोन, जेराव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ आथिखालाव गावसोरनि नांगौबायदि होनो हायैखौ नोजोर बोनानै एबा फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौ मदद होनो होननानै बिथांमोनहा थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा बाहागो लाहैनानै गासै 21 नखरफोरनि सोद्रोमाफोरखौ बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ नोजोर बोनानै बरायनानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला फैबाय थानाय एमपि बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दोलोआनो देरहागोन आरो आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ एबा बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय मोनबो मोजां हाबा मावनो हायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि थान्दै जख'न्थाइखौ फैगौ 2, 3 आरो 4 फेब्रुवारि 2024 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गलाघाट जिल्लानि तेलिसालनि हिरिम्बा फोथाराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि लाहार फाहार खालामबाय थानायखौ नोजोर बोनानैनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो मैया हिरिम्बा फोथाराव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि गनिन्द्र बसुमतारी आरो गोबां सोद्रोमाफोर, लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि आरो लोगोसे बिकेडब्लिउएसएनि मानगोनां डेपुटि चिफ रमिअ पि नार्जारी बिथाङाबो जायगायाव थांनानै नायदिंहैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव माबायदि हाबा मावलांगोन बेखौ नोजोर बोनानै गोबांथार बिथांखि एबा थांखिफोर लानाय जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों।